गोरलै जाग्राया गोथौ गोदोलांबायला। सेवनायफोरखौबो। औ। मानाय। आदसा। गायाब्ला औ। बिजि सुनानै जुदि रानाखैब्ला राना राना जादोंब्ला बेखौबो लांफैनो हागोन। रायजोफोर, थामनेलाव नुखाबाय, नोंथांमोनहा एसेबाबो बुजिदों जानो हागौ। जायफोरहा गोबां प्रब्लेम दङ केन्सार, नैबे सिगांबो मोनसे देखायदोंमोन, दानिया नैबे साबसिनबाव। केन्सारनि बेरामनि सेवख्ल'नाय, गाराय जानाय, बौनाय माखासे मानि आरो हिनजावफोरनि प्रब्लेम बुङोब्ला खायफा लाजियो, आहारनि जाय माखासे प्रब्लेम थायो, नैबेफोरनि मुलि। आं डाइरेक्ट खेवफ्रुनानै बुंजोबला, आहारनि बुंबाय आं जाय। ओमफ्रायहाय लोगोसे सानाय सुनाय माखासे मानिनि आथिं सुखोलांनाय, जेरै पेरालाइस जानो टाइप लामा लानाय, बैफोरनि मेडिसिन बावहाय मोनो। नैबे जायगायावहाय आं दिनै दंफैयो जेथिया, आं बेखौ नोंथांमोननो देखायनानै होनो, एक्सप्लर खालामनो, जाहाथे बर'फोरा गोनां जानायफोरा बैफोर बेमारखौ मा मा गावसिनि खुगानिफ्रायनो मिथिनाय बायदि आं नोंथांमोननो खिन्थानानै होगोन आरोना। बे आदै मादैमोननि खाथियावहाय आं दंफैयो जेब्लाया, मोजांसिन बुस्थुखौ नांगौफ्रा मोनफैनो हानाय बायदि। दा लकेसनखौ आं खिन्थाग्रोनो, लामाया बोरै थांनांगौ। देरहासार ब्रादारा मोजांसिन मिथियो। ओरैहाय मा थांखो? ओरैजाय ससे थाङोब्लानो डाइरेक्ट काजोलगाव बेंथल ओरै। मेन road आ? बेंथल गेट। थुक्राझारजों थांग्राया? औ, मेन रड लामा। आदसा। मोनगोन। ओमफ्राय नै ओरैहाय? थाङोब्ला भुटान रड मोनहैबाय आरो। सान्तिपुर। International, औ, सान्तिपुर डाइरेक्ट थांगोन बियो। रौनि खाथाजों ओमफ्राय फैनाय लामा। बेनिफ्राय लेफ्ट साइड हाबोबानो, माने जोंथ' लकेसन होखागोन नालाय। औ। बे लकेसनखौ लकेसनाव भिडिअ click खालामना डिसक्रिपसनाव फैबा बे direct बेजों फैनानै देखायखागोन आरो। ओरैहाय हाबलांनांगौ। दा जों बिथांमोननि न'खराव सफैबाय। बे जाहैबाय नाम्बार 1 सालबारि, चिरां डिस्ट्रिक्ट, थानाया रौनि खाथा। गुसुङै बुङोब्ला नोंथांमोना बयबो मिथिखायो, देरहासार इस्लारि इउटुबार बिथांनि न'नि बारा गोजान नङा, खाथियावनो बे जायगायाव दंफैयो। थारैनो मा मा मेडिसिन मोनो बेफोरखौ नोंथांमोननो फोरमायलांगोन गावसिनि खुगानिफ्रायनो, नैबे आदै आरो मादैमोननिफ्राय खोनासंनानै लादों। थ' मादै, नोंथांमोननियाव मा मा मुलि मोननाय जायो? जेरै केन्सारनि मोनो। केन्सारनि ना? ओमफ्राय गोबाव दिन डक्टरफ्राव थांनानै हामाखैला लांफैनो हागोन आरो। केन्सारनि? औ। एनि केन्सारनि। गाराय आरो? औ, गारायनि। ओमफ्राय मानि मानि होबावो? मानि होयो, ओमफ्राय बे गिनायफोरनि, आथिं आखाइ गुसु गुसु जानानैहाय मेगन गुफुर गुफुर जानायफोरनि होयो। बोख्रबनायफोरनिबो? औ, खुरनायनि आदसा। होयो। आदसा, माने गुसु जालांनानै। ओमफ्राय मा मा होबावो? ओमफ्राय होनाया मोदोम बुनायनि होयो। मोदोम बुनायनि? मोदोम बुनाया फिथोबाव सोनानै गाननायनि हनो। आदसा, आदैनिफ्रायबो मिथिनानै लागोन। आरो मा मा होबावनाय जायो मुलिफोर? माबा मा होनो, आथिं सानाय बिसनिबो होयो, माने बिसनि। लोरिनाय। आदसा। जेनेबा माबा मोनसे गेलेनानै लोरिदोंबा हो, हो, हो। बेखौहाय मोननो हागोन आरोखि। बेनिफ्राय बे गारायनिखौथ' बुंबाय। गारायनिबो माने जेनेबा अपारेसन जानानैहाय हासिनानै खान्थैफोर गबाय थायोब्ला सुब्लाबो जुदि मानियाखैब्ला बे गारायनि मुलियानो बेयावहाय सलियो आरोखि। बेयावबो केन्सारनि माबायावबो सलियो आरोखि। आरो माने बेबो गाराय नालाय मोनसे बेबो सलियो आरोखि। बेनिफ्राय सालायावहाय जानायाबो बे एखे गारायनि मुलियानो बेबो फुनजायो आरोखि, बे खुगा सिङावहाय जायोब्ला। ओमफ्राय बिथोरनिखौथ' हा जाहैबाय, माने ब्लाडफ्राव जानायफ्राखौ बेखौ हाया। बेखौहाय स्रा बुंहोनाय जाखायो। ओमफ्राय बे खुरफ्लुं बोनायफोरखौलाय? ओमफ्राय गाराय जानानै? ओरै खुरफ्लुंनाय, बे सिथर जानानै ओरै गब्लंलांनाय। मोदोमा। बारायलांनाय, जिखुनु सिखा बौनाबो जुदि सेवनायफोरखौबो? औ, सिखा बौनाय। सेवख्ल'नाय मानाय। आदसा। गायाब्ला बिजि सुनानै जुदि रानाखैब्ला राना राना जादोंब्ला बेखौबो लांफैनो हागोन आरोखि। आदसा। बे एखे मुलियानो बे गासैबो गारायावनो बेयो सोलिजोबो आरोखि। हो, हो। बेनिफ्राय मोनसेया जाबाय गथ' जोनोम जानानै सोरबा माबा मोनसे खायाफोर, मोख्रा खाया नांनाय, बेखौबो लांफैनो हागोन बे आरोखि। गाननाय ना जानाय जागोन? गाननाय बियो औ। गाननाय? औ, फिथब गाननाय। बेखौ लांफैनो हागोन आरोखि। बियो माने गाबबाय थागोन, ओमफ्राय जानो बोराबबाय थागोन। औ औ बेखौ नाङोब्ला होमब्ला बे बुस्थुखौहाय बेखौ हमबाय होननानै सानना लादो आरोखि, होमब्ला लांफैनो हागोन आरोखि। आदसा। औ, ओमफ्राय मोनसेया जाबाय मोदोम बुनाय होनना बुंदों। मोदोम बुनाया सोरबा बेमारि जानानैहाय जुदि मोदोमफ्रा गिदिर बुयोब्ला बेखौ गाननोहाय बेबो फिथब बेखौबो लांफैनो हागोन आरोखि। बियो अलरेडि सानसे साननैयावनो बियो सेमनानै थांगोन लासैनो बिदि आरोखि। ओमफ्राय माबामोनलाय, ओमफ्राय जन्दिसनि गाननायनि बानायना हरो। आमायनि सोरबा उन्दुनो ओंखारनाय आमाय बेखौबो हरो आरोखि। जन्दिस ना? जन्दिसनि, औ जन्दिसनि खर' सानाय, सोरबा थिंखाव थिंखाव खर' सादोंब्ला मुलि जाना हामाखैला। मुलि जानानै सानायनि मुलि जाना हामाखैब्ला बेखौबो फुननो दासोमनो हागोन। दासोमनो हागोन आरोखि, लांफैनो हागोन दासोमग्रा। सेवख्ल'लांबायला गोरलै जाग्राया गोथौ गोदोलांबायला बेखौ लांफैनो हागोन आरो। आदसा, ओमफ्राय बेफोर मुलिफ्रा गासैबो नोंसोर माने मिथिंगानिफ्राय खांनाय बानायनाय आरो ना? औ, बे गासिबो। आखाइजों गासिबो बानायनानैहाय देनानै देनाय। बानायनाय। आदसा। आयुर्वेदिक। आयुर्वेद, औ। ओमफ्राय दासिमाव हामथारनायनिफोर माबाया बेसेबांसो जाखो? हामनाया बे खाग्राफोरा 3 जाबाय। आरो साम' दैसायाव 2 जाबाय। औ औ ओमफ्राय गोदोना गब्लंनाया 4 जाबाय। गोदोना गब्लंनाय? औ, गोदोना माने गब्लंनाया। केन्सारानो होनदों बे? औ, केन्सार। सेवख्ल'ना बाक्सायावहाय खुरुन सासे। होननाय बायदि। औ। गामियावहाय सासे, बेरेन्सिगुरियाव सासे, ओमफ्राय आमदाबारियाव सासे। गोदोना गब्लंनाया 4। ओमफ्राय दा नोंसोरो बेखौ बोरै माने इसोरनि होनायसो होननांगोन रोंनाया? बोरै बानायजेननो रोंखो ना गोदोनिफ्रायनो सोरबा फोरोंनानै? औ। आंनि बिमाया सिमाङावहाय फोरोंजानायमोन मुलिया। ओमफ्राय आंनि बिमा जाम्बिखामोन। ओमफ्राय सिमाङावहाय फोरोंदोंनो, आंनियावबो दाग दङ आरो नैबेवहाय जानायनि। एसे गोरलैयाव जानायनि आंथाल गैया। अ अ ओमफ्राय आइ होनानैहाय हामनायनि। दा बे गासैबो मुलिया इसोर सोरजिनायनिखा आरो। मानसिखौ सोरजिखांनायनि उनाव गासैबो दंफां लाइफांखौबो सोरजिना गालांखादों नालाय, बेफोरजोंनो दा बानायना हरनाय आरो। आदसा, ओमफ्राय दा आदै मादै बे जाय मिथिंगाजों बानायजानाय नेचारेलसो जागोन बेयो? औ। आयुर्वेदिक टाइप जाहैबाय। औ। दा बे मुलिखौ मोननोब्ला बोरै नोंसिनाव गोजान गोजाननियाबो बोरै मोननो हागोन? गोजान गोजाननि फैला फन खालामनांगोन। फन खालामनांगोन ना? औ। औ। आदसा। नाम्बार लानानै। नाम्बार ना नोंथांमोना, आं स्क्रिनाव होनानै होबाय नाम्बारखौ, नोंथांमोना नायबानो नुखागोन। ओमफ्राय फैनानै लांफैनो हागोन आरो ना? फैना लांफैनो हागोन, औ। आदसा, ओमफ्राय बे गारायनि मानिया फैनानै बावनो होजाफैनांगौ ना लांनानै हैबाबो जायो? फुनना आं फार्स्टआवहाय फुनना हरनो। फुननानै हरो ना लाबोनांगौ आरो? औ, लाबोनांगौ। फार्स्टआवहाय फुननानै हरनो आं। मानसिखौनो लाबोनानै देखायनो मा रोखोम जादों। आदसा। औ, बेखौहाय नायनांगोन नालाय, बेयो माबायदि बेमार माबा जादों, बेफोरखौ नायनानैहाय फुननानै खेबसे उनाव नेक्स्टआवहाय गावनो फुना लानो हागोन आरोखि, औ। ओमफ्राय खायसे ओरैबायदि जायो, बोख्रबनाय मानाय पेरालाइस जानायनि लामा जाजेननाय, आथिंफ्रा जर मोनै, बोख्रबनाय, औ, जर बोख्रबनाय, मोनै। बेफोरखौबो बिदिखौ खालामथ'वाखै? बियो माने खालि सोरबा सर्ट माबा मोनसे जाना गोग्लैनानै एसे बख्रबनाय, गुसु बोख्रबनाय, गुसु जानाय। गुसु जानाय, औ, बेफोरखौ होयो आरोना? बेफोरखौ आरोखि। आदसा, बेबायदि। एड्रेसा मोजां खिथाफिनदों नोंसिना मामोनलाय? नाम्बार 1 सालबारि। नाम्बार 1 सालबारि। औ। चिरां डिस्ट्रिक्ट जाहैबाय। चिरां डिस्ट्रिक्ट। थानाया नोंसिना माबा गोलैयो? रानिखाथा। रौनिखाथा, रानिखाथा, थिग बेबायदि आरो रायजोफोर। फैनांगौ लामाया एसे थेक नै, अब्लाबो जेबो नङा। जायफ्रा बेमार जाजादों नैबे लामाजों।